सिख्लाफ्रा गोजांनो रोङा नामाब्रा बिसिनि गोजांनाया सैमा अमानावसो थाङो नामा खुलुमबाय रायजोफोर सिग्रोदोंलां नंगौ नामा खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय नैबे भिडिअआनो जाबाय गोजां बोथोरनि रायजोफोर भिडिअखौ जागायैनि सिगां नोंथांमोननिसिम फिसा खावलायनाय नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो बोथोरा जाहैबाय गोलोम बोथोर फैब्लाबो दाय गोजां बोथोर फैब्लाबो दाय दा दैयाव दुगैलायबाय नै मावग्लुबलायबाय गोजांनाया आयौ नै मा एसे सुरायसु गोनांथार बे संसारालाय आयौ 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 मालाबा दुखुजों मालाबा खुसिजों मालाबा मेगनजों मालाबा मोदैजों गाबनाय खुनाय गासैखौबो गोजौ गाहाय हाखर हाला जेंसि जेंला सुजायसु गासैबो बे संसाराव दंजोबो नाथाय आं मोनसे बाथ्राखौसो आं साननानै मोनाखै बे गोजां बोथोरावबो सिख्लाफ्रा गोजांनो रोङा नामा बे दावहायाव नों जेननांगोन बियो आंनि चेलेन्ज जोंहा नै गोजांनानैनो थुनथ्रुबायो लंपेन्ट जुथा गस्ला गांनै गांथाम खर'आव आर'नाइ टफि खाथबबायलाबो जोंहा गोजांनायानो आगोर मोना नाथाय आं दाख्लैदि 1 थारिख डिसेम्बरावहाय मोनाबिलि पिकनिक स्पट अपेनिं जानायाव मा बुंनो नागिरदों नों नुनो मोनदों आङो बहाय ओरैबायदि सिख्लाफ्रा माने गोजांनायानो गैया बिसिनावहाय सोरबाया नै बिनिफ्राय बिसिम बिनिफ्राय बे फेन्दासिम नंगौ नामा ओरैबायदि गुफुर गुफुर नुजालायनाय गाननानै थांदों आइयो नुहुरदोंना गैहनै मालाय मानसिफ्रा जरा जरा गोबा गोबा बेरायदों बिसोरखौ नुनानै आंहासो गोजांग्रोबाय ओमफ्राय सानबाय आङो बे सिख्लाफोरनि गोजांनाया सैमा अमानाव थांगारो नामा ये बड़ी अच्छी बात कही आप आंहा गोजांनायनो हाला गोजांनानैनो आंहा फैफिनलायबायसो उल्था ओरैबायदि आरोखि रायजोफोर आं साननानैनो मोना फाग्लासो बिसोर गोजाङा नांबाय जोंदि मा बेसेबां गोजाङोथाय जोंहा कम्बल जोमलायलाबो उल साद्रि जोमलायलाबो गस्ला गांनै गांथाम थाब्लाबो आगोरानो मोना दा बेनोमोन आरोखि आङो साननानै मोना सेंग्राफोर एसे कमेन्ट खालामदो नोंथांमोना मिथियोब्ला बे दैमायावहाय आङो दुगैफैदों ओमफ्राय ओरै लांखार दै होनना बुङो खर'हाय ओमफ्राय ओरै खोलाजों थांबा नांगल दै होनो बेखौनो जोंनि सिमावथ' लांखारखौनो गाबज्रियो आरो बेनो रायजो राजा नोंथांमोन दा आङो दुगैखांबाय गोजांनाया मावग्लोबबाय ओमफ्राय थांनोसै भिडिअखौबो बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबा गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय गोजांनाया हाला खिन्थु अर सायहैनायसै आङो बहाय